खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एनटिपिसि आरो एससिसिएफआ लोगो नांनानै क'क्राझाराव केन्सार जोथोन लानो थिरांथा लादों। हाजोआव मोनसे गिदिर एन्टि फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशनाव 37 ग्राम सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हादों। आसामनि देंखोनि गेदेमाखौ मान होनानै गहपुराव जुबिन गार्ग मेम'रियेल बटानिकेल गार्डेनखौ बेखेवनाय जादों। बेंगलुरुआव 19 बोसोर बैसोनि BBA फरायसानि गोथै सह'खौ मोननो हादों। बेंगलुरुआव लामा सेराव 20 बोसोर बैसोनि फरायसानि गोथै सह' मोननाय जादों। 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ नयनमणि बर'नो गथायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। एनटिपिसि आरो एससिसिएफआ लोगो नांनानै क'क्राझाराव केन्सार जोथोन लानो थिरांथा लादों। एनटिपिसि बङाइगावआ आसाम केन्सार केयार फाउन्डेसन एससिसिएफजों लोगो नांनानै आसामनि गोजान ओनसोलाव सावस्रि सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय गोदान नाजानायनि बाहागो महरै क'क्राझार जिल्लायाव मोनसे आबुं केन्सार स्क्रिनिं हाबाफारि जागायनो थाखाय लोगो जादों। बावैसो सागान होनाय गोरोबथा बादियै 33 लाख रांनि बाजेटजों बे हाबाफारिनि गेजेरजों मोनब्रै ब्लक गुदि सावस्रि मिरु आरो गं 80सो सावस्रि आरो वेलनेस मिरुफोरनि गेजेरजों 81,000सो सुबुंफोरसिम सौहैनो थांखि लादों। बे स्क्रिनिंनि गेजेरजों खुगा, आथोन आरो गोर्बोनि केन्सारखौ थाबैनो हमदांनो थाखाय नोजोर होनाय जागोन। लोगोसे सांग्रांथि हाबाफारि आरो गोब्राब बेरामाव गोग्लैनाय बेरामिफोरनि थाखाय न'आव थानाय पलिएटिभ जोथोन लानायनि सायाव नोजोर होनाय जागोन। बे मावथांखिया बेरामिफोरखौ सरकारि हाबाफारिफोरजों फोनांजाबो, जाय केसलेस एबा सुफुंफिननो हानाय फाहामथाय होयो। आसामनि सुबुं सावस्रि खान्थिखौ बांहोयो आरो गोजान गोजान ओनसोलफोराव थानाय गामियारिफोरनि थाखाय सावस्रि सिबिथायखौ बांसिन गोरलैयै खालामना होयो। नैथि खौराङाव दङ। हाजोआव मोनसे गिदिर एन्टि फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशनाव 37 ग्राम सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हादों। आसामनि हाजोआव मोनसे मख'जाथाव ड्राग्स होबथानाय अपारेशनाव बिबानगिरिफोरा 37 ग्राम सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हायो, जायनि बेसेना 3 लाख रांसो जायो। बे सिग्रोमनायखौ सासे मिथियै खौरां होग्रानि खौरांनि गेजेरजों खालामनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव मावख'गिरिफोरा साराबारि गामियाव गंसे स्कुटिखौ होबथानो हायो। अपारेशननि समाव स्कुटि सालायग्राया AS01BX5537 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां गारिखौ उनाव गारनानै खारलाङो। जायगानि पुलिसआ सन्देह गोनां सुबुंखौ नागिरनो थाखाय नागिरनायखौ जागायदों आरो ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिनि सोमोन्दै जायखिजाया खौरां होनो थाखाय थागिरिफोरखौ खावलायहरदों। थामथि खौराङाव दङ। आसामनि देंखोनि गेदेमाखौ मान होनानै गहपुराव जुबिन गार्ग मेम'रियेल बटानिकेल गार्डेनखौ बेखेवनाय जादों। आसामनि गहपुराव बुरई दैमानि सेर सेर मोनसे गोदान लाइफां बागान बेखेवनाय जादों, जायखौ जुबिन गार्ग मेम'रियेल बटानिकेल गार्डेन बुंनाय जायो। 10,000 बिगासो सिगां बंजर हाखौ आवग्रिनानै थानाय बे बागानखौ मिथिंगानि फारसे मोजां मोननायखौ फालिनानै रुंसारि देंखोनि आइकन जुबिन गार्गनो बावनाय जादों। बे हाबाफारिखौ आबहावा सानथौगिरि बकुल गगৈ आरो ट्रीमेन होननानैबो मिथिनाय जायो आरो अमर बनानी मुंनि आफादा गामियारिफोरनि मददजों दैदेनदों। बेखेवनाय समाव जुबिन बिफां मुंनि 20 नाहर मेसुआ पेरिया बिफांफोरखौ मोजां मोनगिरिफोर आरो मावसोम हानजाफोरा गायदोंमोन। दिनै बे बागानाव गासै 300सो बिफां-लाइफांनि फोलेरफोर दं आरो बिफां गायनानै जुबिन गार्गनि उनमोनथायखौ संरैखा खालामनायाव मदद खालामनो थाखाय बयखौबो थुलुंगा होयो। ब्रैथि खौराङाव दङ। बेंगलुरुआव 19 बोसोर बैसोनि BBA फरायसाया गोथै सह'खौ मोननो हादों। बेंगलुरुनि गंसे प्राइभेट कलेजाव 19 बोसोर बैसोनि BBA नैथि बोसोरनि फरायसाया सुक्रुबाराव सासे सिनियर फरायसानि गाज्रि आखुनि थाखाय गावखौनो फोथैना लायो। बिनि बिफा आब्दुल नाजिरआ बुङो दि बियो बिथांनो खनले खनले खौरां हरदोंमोन दि केरालानि बारग' फरायसा बे सुबुङा बिखौ होसोगासिनो दंमोन, ब्लेकमेल खालामगासिनो दंमोन आरो नारसिनगासिनो दंमोन।
जुदियावबो बिथाङा कलेजनि बिबानगिरिफोरनो बे आयदानि फोरमायथि होदोंमोन, जाय बुंनाय बायदिब्ला बैसोगोराखौ सांग्रांथिबो होदोंमोन, नाथाय गाज्रि आखु दिन्थिनाया सोलिबाय थादों। हिन्जावसाखौ बेंगलुरु पुलिसनि आवथायाव थानाय काडुसनपन हलिनि ग्रीन गार्डेन लेआउटआव गावनि भारानि न'आव नागिरना मोनो। गावखौ फोथैना लानो थाखाय थुलुंगा होनायनि केस होनाय जादों आरो दायनिगिरिया दासिमबो खारखोमानानै दं। बे जाथाया केम्पासआव फरायसाफोरनि रैखाथि आरो उत्पीड़नखौ लानानै गोख्रों जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। बाथि खौराङाव दङ बेंगलुरुआव लामा सेराव 20 बोसोर बैसोनि फरायसानि गोथै सह मोननाय। बेंगलुरुआव सासे 20 बोसोर बैसोनि कलेजनि फरायसाखौ बृहस्पतिबारखालि सानजौफु समाव श्रीरामपुरनि रेल लामानि सेराव गोथै सह मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोथायो दि सतंत्रपाल्लियानि बी फार्मासीनि 1थि बोसोरनि फरायसाखौ गावनि सिगांनि बयफ्रेन्डआ बुथारदोंमोन, जाय बिथांनि जुलिनि थांखिखौ नेवसिनायनि उनाव बिखौ गाग्लोबदों। श्रीरामपुर पुलिस थानायाव बुथारनायनि केस होनाय जादों आरो सानै सुबुंखौ हमनाय जादों। गुदि सन्देह गोनां आरो गुबुन सासेया खारखोमानायाव हेफाजाब होदों। बाहायनाय हाथियार, जाथायनि फारि आरो दायनि थांखिखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया नोगोरमायाव लाइमोन आइजोफोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। 6थि खौराङाव दङ 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ नयनमणि बर'नो गथायदों। समाज बिजोङाव फोरमायनाय खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव गासै आसामनि गेजेरावनो बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोबाय थादों। बेबादिनो बर' बिजोङाव फरायनानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव 93.50 जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला तामुलपुर इउएन एकाडेमिनि फरायसा नयनमणि बर'नो 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025 खौ गथायदों। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र मोसाहारि, आखान्थि मासिगिरि शम्भु कुमार बसुमतारी, एटर्नी जयन्त दैमारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि जाहार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि मुसुखा बसुमतारीनि जथायै नुजाथिनायाव नयनमणि बर'जों लोगोसेनो बिथांनि बिमा आरो बिफाखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावनाय जायो। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।